Hello everyone, खुलुमबाय वेलकम बेक टू माय चैनल। नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलावहाय बरायबाय। आङो दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे फिसा भिडिअ लानानै फैबाय। प्लान गैयामोन बाट आङो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै लाबोबाय दिनैनि भिडिअखौ। दा जोङो डिनार बानायगासिनो दङ। आं संनायाव अमा बेदर आलु एसे होनानै संदों। ओमफ्राय नै बिथिं नानिया आथा नादों, ओमफ्राय मामिया पुरि सावदों। दिनै जोङो अमा बेदरजों पुरि जानो लुबैदों होननानै पुरिजोंहाय जानो नागिरदों आरो। ओमफ्राय सोरबा सोरबा ओंखामबो जागोन बिदि आरो। दा नायलांदो दिनैनि फिसा भिडिअखौहाय। मैखुन, पुरि, अमा, दाउ, जोगोनार। ओंखाम बय। बेलासियावसो नोङो जानो लुबैदों। बेखायनोथ' दहाय सानाव होनदोंमोन अमाजों पुरिजों जागौ होननानै। मोजां। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन। बाय।